दा न'खर सालायनो थाखाय जोंहा बिराद खस्थ' जायो सार गथ'फोरखौ फरायहोनायाव उदै रसा मेगनाव मोदै खुगायाव खुदै लाना दुखु जारलाजों बर' फरायसालिनि फोरोंगिरिनि मोनसे सुजुथाय बिटिआर अदालगुरि जिल्लानि अदालगुरि खमाबारि गेजेर फरायसालियाव दान्दिसे निउस 24 बड'लेण्ड थारै दुखुनांथाव भेन्सार फरायसालि थासारि अब्ला फैनायनि निउस 24 बड'लेण्डनि सामलायगिरि कनक चन्द्र बर'नि मोनसे सुजुथाय बे स्कुलाव खाथि मोननाया गोबां बोसोर जाबाय गरसेबो थाइसेबो फैनानै मोना जोङो गोथौयै जोंनि गासै भेन्सारफोरखौ नायब्ला जोंनि जिउआव गोजोननाय मोनगोन निउस 24 बड'लेण्डआ बे समाव दङ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैराबकुन्द आरो अदालगुरि गेजेर नैबे खोमाबारि एमइ स्कुलावहाय आरो बे खोमाबारि एमइ स्कुला गोबां समनिफ्रायनो बेखौ माने गायसनजादोंमोन नाथाय दासिमबो नैबे फरायसालिया माने सोरखारि जायाखै जायनि जाहोनाव माखासे बेयाव फोरोंगिरिफोरा गोबां दुखु खस्थ'दो बेयावहाय गथ'फोरखौ फोरोंदों दा बेयावहाय निउस 24 बड'लेण्डआ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नैबे समावहाय बेयावहाय दङ जोंहा माखासे बे स्टाफफोरा आरो बेयावहाय गाहाय फोरोंगिरि दङ गाहाय फोरोंगिरि खाथियाव थांनानै जों सोंगोन बिथांमोननि हालोदा मा जानानै दङ नाथाय नैबे समावहाय बर' रावा 8 सिडुलाव हाबनाय आरो सरकारि राव जानाय जासेयावबो दिनैसिम बेबायदि फरायसालिखौ सरकारि खालामिया बे दुखुनांथाव जानानै दङ बेनिखायनो बिटिआर सरकारखौ जों खावलायदों असम सरकारखौ खावलायदों बर' रावखौ फोथांना लाखिनांगौब्ला गायसनजानाय जा फरायसालिफोर दं बै फरायसालिफोरखौ सरकारि खालामना होनाया गोनांथार जानानै दङ बेखौ गोसो होनांगौ दानि खुंथाय सरकारा दा बे समाव गाहाय फोरोंगिरि दङ बिथांनि खाथियाव थांनानै सोंगोन जोङो मा मायथाइयाव बे फरायसालिया गायसनजादोंमोन बे फरायसालिखौ गायसनदोंमोन 1997 सेप्तेम्बर दाननि 13 खालार खालि ओमफ्राय बेयो रेकगनाइज जादों रेकगनाइज जाबाय पारमिसना जादोंमोन 2005 आव पारमिसना 2005 आव आरो रेकगनाइजआ 2006 आव बे समावहाय जिहेतु सरकारा मोनसे नियम दङमोन जेतियानिकि रेकगनाइज जागोन एफसि एडभकेट बेबायदि फान फैयोना फैयाखै बेथ' दासिमबो फैयाखै दा बे बेसेबांसो गथ'फोर दं बेवहाय दायो जोंनि माबायाव माबा दं 53 मा क्लास 6, 7, 8 मोनथाम क्लास एमइ स्कुल नालाय दा बे समाव फोरोंनाय समावहाय नोंथांमोना जिहेतु बेयाव सेलारि गरसेबो मोना माबायदि सालायदों मोना सिगाङाव एसएमसिआ एसे माबामोन एसे स्ट्रङैनो दंमोन माने गार्जेनफ्रा एसे एनै माबानानै फैसा दान दक्षिना हरोमोन नाथाय नैबे माबानि उनाव 10 बोसोर 10 बोसोरसोनि उननिफ्राय जेबो सरकार तरफनिफ्रायबो कमिटियाबो लोरबां जालांबाय जेबो मोनाखै आरो जिहेतु सानसे गथ'फोरजोंनो बेस्थ' जाना थानो गोनां जायो न'खर सामलायनायाव माबायदि सामलायदों नोंथांमोन जिहेतु नोंथांमोनाबो बिनि फोरोंगिरि हिसाबै न'खर गंसे दङ न'खरखौ माबायदि सामलायो जिहेतु बेयावहाय नोंथांमोना बेसेन माने बेथन बेथ' गोबां माने दुखुनांथाव जोंहा एसे एनै बेवहाय जिथु स्टाफ दङ बिसोर एसे एनै रांखावरि दङ न'खर दङ ओमफ्राय बेयावनो बे गावनिखौनो न'खर दैदेननायजों लोगोसे बेवहाय फैनानै दसे माने फरायसुलाफोरखौ फोरोंफैयो थारैनो नैबे समाव जों खोब मोनसे दुखु गोनां होननानै बुंनांगोन नैबे अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खोमाबारि एमइ स्कुला बियो 1997 आवनो गायसनजानाय बे फरायसालि नाथाय दिनै बे फरायसालिखौ पारमिसन मोननाबो रेकगनाइजेसनाबो दिनै नाथाय सरकार खालामनायनिफ्राय बे माने गोग्लैनानै दङ दिनै सरकार नङै फरायसालि हिसाबै थेवबो फरायसालिनि फोरोंगिरि स्टाफआ गाहाय फोरोंगिरि बिथांमोना दिनै फरायसाफोरखौ
गावनि बेसेन गोसा समखौ बेथन मोनाब्लाबो बिथांमोना फोरोंलांगासिनो दङ। दा बेयावहाय जोंबो बुंगोन, निउस 24 बड'लेण्डनिफ्राय बुंगोन, जों नैबे फरायसालिनि जि हालोद, बे हालोदखौ नायनानै जाहाथे बे फरायसालिखौबो सरकारि खालामनानै माखासे टिचार्स, माखासे गोजानाव फरायहैनो हायै फरायसाफोरखौ जाहाथे बेबायदि मोनसे मोजां खाबुखौ होयो, बेखौ जों खावलायदों। बे निउस 24 बड'लेण्डनि गेजेरजों नोंथांमोना नैबे जा भेन्सार स्कुलनि जि हालोद, बे हालोदखौ जों दिन्थिबाय। बेयो जाबाय अदालगुरि जिल्लानि खोमाबारि एम इ स्कुल। बे स्कुलाव खाथि फैनाया गोबां बोसोर जाबाय। गरसेबो थाइसेबो फैसा मोना जोङो। दा थाव संख्रि बायनोनो जोंहा फैसा गरसेबो गैया जायो। न'खर दैदेननो हाया जायो जोङो सार। बिटिआर सरकाराबो जोंनो एसेबो अनसुंथाइ हरा, थाइसेबो होफेराखै दिनैसिम। खाथि खालानि MLA फोराबो थाइसेबो बिनो थांबाबो जोंनो गरसेबो हरा। दा न'खर सालायनो थाखाय जोंहा बिराद खस्थ' जायो सार। गथ'फोरखौ फरायहोनायाव जोङो बोरै फरायहोगोन जानो जों गावबा गावनि गथ'फोरखौ। जों MLA फोरनियाव बिनो थाङो, MLA फोराबो जोंनो थाइसेबो हरा। आरो गुबुन फारसेथिं प्रमद साराबो जोंनि बे भेन्सार स्कुलफोराव गरसेबो हरा। बे हिसाबै दानि जि गोदान सरकार दङ, बिटिआर सरकारनि जि सिफ जानानै दङ बे प्रमद बर' सारा, जोंनि बे भेन्सार स्कुलफोरखौ थाबनो लायोब्ला मोजां जागोन। आरो जोङो बे सरकारावनो दङ, बे हिसाबै जोङो आसा खालामो गोथौयै जोंनि गासै भेन्सारफोरखौ नायब्ला जोंनि जिउआव गोजोननाय मोनगोन। आरो बिदिनो बर' स्कुलफोरा मोजाङै थांनानै थानांगौ, बेसांखौनो आङो आसा खालामो सार। सासे फोरोंगिरि हिसाबै मामोन? दा मा बुंनो रोंनो सार, जोंथ' बिराद दुखु खस्थ'जों माबानानै फोरोंफैबाय थायो। बिदिनो जोंथ' फोरोंनायाव जेबो खमि खालामा। गथ'फोरखौथ' जों मोजाङै मोजां फोरोंहरबाय थायोआनो। जोंनिफ्राय गोबां डिभिजन मारिनानै सोलोंनाय दं आरो। दा जिहेतु भेन्सार दङ फरायसालिया, बेखौ सरकारि खालामनो थाखाय मा खावलायो? जों प्रमद सारनाव बेखौनो बुङो, जेनेबा निट बेसिसै 6.3 दफायाव दंखायो नालाय, दा जेसे हायो थाब लायोबा मोजां आरो।